नोंथांनि सोंलु बायदियै जेनेबा दासिम माबे माबे खामानिया डेभेलप जागासिनो दं, बे समाव जोङो बेखौनो बुंनांगोन। नों दानि नैबेयाव नुबाय थानाय जिथु मार्च पास्ट जिथु टिम बे माने जथेस्थ' आगबारिगासिनो दं। गोबां गथ'फोरा माने माखासे परिखा सरिखानि थाखाय एसे उसुबिदा जानानै दं, अब्लाबो बिथांमोना फैगासिनो दङ। माखासे जायगानिफ्राय जाय जायहा परिखा गैथ'वा बिथांमोनखौ जोङो बुथुम बुथुम लाबोगासिनो दङ। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि दानि कालसार बिथिङाव, हारिमु बिथिङाव जोङो माखासे नाथकनिफ्राय लानानै गासै बेदिनो मोसानाय, रंजानाय आरो बेदिनो जेखाइ मोसानाय बेबायदि गासैबो प्रिपेरेसना जागासिनो दं। बे गोजौआवनो एसे गोबां आवगायबाय होननानै जों बुंनानै लानो हागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि जिथु एक'मडेसन बे जिखिनि थानाय जानाय, उन्दुनाय बेबायदि माखासे जायगाफोरा थिग थाम थिम जागासिनो दङ, मोजाङै मोजां सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे माखासे जोंनि जिथु फुडिंनि जिथु बन सिननाय आरो बेबायदिनो थोरसि थोरला माखासे बुथुमनाय, जायगा स्रां स्रिं खालामनाय बेफोर गासैबो थाम थिम जागासिनो दङ। जों जायखिजाया बे समाव बुंनांगोन, जोङो बाराद्राय नंथ्राब्लाबो जोङो 50% एबाभ माखासे खामानिफोरा जोंना आगबारिबाय। जों बेखौबो बुंनानै लानांगोन, जों खुब खम समनि गेजेराव जों बेखौ मावनो गोनां जादों। आरो मा होनो दासिमहालागै जोंनाव माथ्र आखायाव 10 सानहालागैसोल'सै। दा बे 10 साननि गेजेराव जोङो हर सान जिखिनि मावनो गोनां हाबाफारि दंबावो बेखौ जों मावलांजोबगोन। आरो जोंहा मिजिं मोनसे दङ, जोङो मोजाङैनो मावलांनो हागोन होननानै। बे समाव पेन्देल लुनाय हाबाफारिया बेसेसिम दावगानानै दं? पेन्देल लुनाय हाबाफारिया नोंथाङा नुनो मोनदों, नैबे दा जा गासिबो जिथु खुन्थिया गायसननाय आरो बिथांमोननि जिखिनि बाजार खालामनाय, बे जि जोम लाबोनाय मानाय माखासे स्किन्सफोर एसे माखासे डेक'रेसननि थाखाय माखासे गोनां गोनां बुस्थु बेखौ बिथांमोना बायनानै दोनफैबाय। आरो दा बेखिनि समाव जोंनि गेजेराव नैबे जिखिनि दा नुनो मोनदों पस्ट गायसननाय मानाय मेजर माखासे खामानिफोरा जाबाय औवा बुथुमनाय, बिदिनो गय दंफां गायसननाय आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे जिथु फ्लेग एन्ड डेक'रेसन बे स्टेजनि एसे अनगायै बे मोनसे आलदा साब कमिटि, बे साब कमिटियाबो जथेस्थ' आगबारिबाय। गासिबो फ्लेक्सफोरा जोंना रेडि जाजोब्बाय। आरो बेबायदिनो मा होनो माखासे खुन्थिया गायनो नागिरनाय आरो हा बिदिनो एसे एनै ड्रेसिं खालामनाय माखासे बेफोर सोलिगासिनो दङ। बे बारा गोबाव सम नांनाय नंला, गायनानै एसे डेक'रेसन खालामदेरब्लानो गासैबो जिनिसा जाफुंसारबोसिगोन। बे हाबा जों बेखौ बुंनांगोन, आं बेखौ रायखांगोन जे इउनाइटेड बर' पिपोल अर्गेनाइजेसन UBPOआ गोबां सम जुजिनायनि उनाव जोङो दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जोंनि चिफ मिनिस्टार, गाहाय मिनिस्टारखौ जों लोगो हमदों। लोगो हमनानै माखासे गोबां बाथ्राखौ जों रायज्लायदों। ओंखायनो जों बुंगोन बेयाव जोङो जदिअ BTCआवबो गोलैया, BKWCआव गोलैया, अब्लाबो जों बुंनांगोन जोङो माखासे संगठनफोरनि सहाय आरो माखासे नैबे मोननै जिथु काउन्सिल, BTR council आरो दानि BKWC council, बेनिफ्राय जों जथेस्थ' सहाय मोनदों आरो उनहालागैबो मोनलांगोन। बेनिखायनो जोङो गासै कार्बि आंलंनि दैदेनगिरिफोरा ज' इन्टेलेक्सुयेलफोरा गासै लोगो नांनानै सानदों जोङो बर' जाथिनि थाखाय मोजां मावनायाव ज' ज' जाजाय थांबाय थायोबा जोंनिबो निस्सय कार्बि आंलंनि जिखिनि डिमान्ड, जोंखिनि लुगैनाय मोनसे लं पेन्डिं इसु, जों बुंनो थाङोब्ला बे इसुआ दिनै माने बेसेबांबा गोबाव समनि इसु, BTR BTC बा BSC मोननायनि आगोलाव जों बिनाय दाबिनाय मोनसे इसु दिनैहालागैबो जाफुङाखै। दा बेयाव जोंनि UBPO United बर' पिपोल अर्गेनाइजेसननि जिथु संगठननि माखासे दैदेनगिरि बिथांमोना जोंनो एसियर्ड खालामदों जे बिथांमोना बुंदों आरो लोगोसे प्रेक्टिकेलिबो मावनानै देखायदों जे जोंबो कार्बि आंलंनि इसुआ जिहेतु जोंनि बर' जाथिनिनो मोनसे इसु, बेखौ जोङो ज' ज' जाजाय नांनानै जेरैबाबो बेखौ साक्सेस खालामनानै जोङो होगोन। बेबादिबा जोङो उनहालागै बेबायदि माखासे जिखिनि पर्जायक्रमै जिखिनि मावनो गोनां हाबाफारि दं जों बिदि मावलांगोन होननानै बिथांमोनजों जों रायज्लायबाय थादों आरो जों ज' ज' जाजाय बिदिनो हान्थिबाय थादों। जिथु सायख'द जानाय बे समाव जोंनि दानि जिखिनि BKWSC बर' कासारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, जों बेखौ बे समाव मोनफुंनो हादों। आरो बे मोनफुंखांनायनि उनावनो जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना माखासे बाथ्राखौ सानदों जे एबार गिबि खेबनि थाखाय काउन्सिल मोनखांनायनि उनाव जोंनि कार्बि आंलंआव नैबे गिबि खेब जिथु कनफारेन्स आफ्टार काउन्सिल मोनखांनायनि उनाव गिबि खेब कनफारेन्स, बे कनफारेन्सखौ जोङो बुंनांगोन जिहेतु बे जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे कनफारेन्स होननांगोन। काउन्सिल दाबिखांनायनि उनाव, काउन्सिल डिमान्ड खालामनायनि उनाव, काउन्सिल मोनखांनायनि उनाव जोङो मोनसे प्रथमबार एबार मोनसे कनफारेन्स खुंनो नागिरदों। आरो बे कनफारेन्सआ खोब कालारफुल जागोन जों मिजिंथिदों। आरो बेयाव गोबां जिहेतु देशनि मानसिफोर फैगोन, जोंनि आसामनि सिङाव जिखिनि 22था जिल्लाजों लोगोसे गोबां जिल्ला दङ बेफोरथ' फैखागोनानो आसाम सिंनिया। बिनि अनगायैबो जोंनाव अलरेडि मेसेजआ फैबाय बांलादेशनि बर', नेपालनि बर', बेदिनो अरुणाचल प्रदेश, गोबां बेदिनो मेघालय जोंनि रायजोनि माखासे बर'फोरा बेयाव जमा जाफैजोबगोन। आरो जोंनि गासै दुखु सुखु खौ जों बेयाव सावरायलायनानै लागोन। ओंखायनो आं बुंगोन दिनै जे बे जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे कनफारेन्स जागोन आफ्टार काउन्सिल मोनखांनायनि उनाव। नोंथांमोना जिहेतु बिटिआरआवबो गोलैयाखै, बिकेडब्लिउएससिआवबो गोलैयाखै, बे हिसाबैबाबो नोंथांमोना थांखिया मा? गुबै थांखिया बेनो, जोङो बे बाथ्राखौ बुंनो थाङोबा गोलाव माखासे बाथ्रा दङ। जोङो दाल' नङा, जों आगोलावबो मिथियो। जोङो बिटिआर बा बिटिसि गोदो जिथु 93नि जिथु मोनसे एकर्ड आरो 93नि उनाव 2010 फेब्रुवारिनि जिथु एकर्ड, बेफोराव जों गासैबो मिथिखागौ जे कार्बि आंलंनि बर'फोरा मालाबाबो बै बिटिआरनि जिखिनि माने बिटिसि बा जिखिनि माने बिथांमोननि जिखिनि इसुस बेयाव जों जुरिस्टिकसनाव गोलैया, जों बेखौ मिथियो। अब्लाबो बर' जाथिनि मोजांनि थाखाय, बर' जाथिनि थामोनथानि थाखाय आरो जोंहाबो जोंनि कार्बि आंलंआव जिहेथु मोनसे इसु दङ, बे इसुआनो जाहैबाय हाजोआरि ट्राइब जानो नागिरनाय। बर' कार्बि आंलंनि बर' फिसाफोरा माने दासिमहालागैबो जेनेबा बेयाव ट्राइबेलनि मर्जदा मोनै, बे मर्जदाखौ जों मोनहोनो हानायनि थाखाय जों जिहेथु लोगोयै गासै बर'फोरखौ लोगो नांनानै, बुहुमनि बर'फोरखौ लोगो नांनानै जिहेथु डिमान्ड खालामफाबाय थादों, जों नांफाबाय थादों। आरो बेयाव जों बुंनांगोन 30निफ्राय 32 जनसो जोंहा शहिदबो जालायलायबाय। दा बिनि उनाव जोङो बुंनांगोन, जों बिनि उनाव बुंनांगोन नैबे दा जिथु बिकेडब्लिउएससिया जोंनि थाखाय मोनसे गोदान प्लेटफर्म। आरो बे गोदान प्लेटफर्मनि गेजेरजों जोङो गोबां माखासे खामानिबो मावगासिनो दङ। जोङो जोंनि दानि जे सिक्स सिडिउल इसुनि सायाव जों मालाबा दिल्लीयाव थांदों, मैया दाखालिसो जोङो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जोंनि चिफ मिनिस्टार, गाहाय मिनिस्टारखौ जों लोगो हमदों, लोगो हमनानै माखासे गोबां बाथ्राखौ जों रायज्लायदों।